सिरि सिरि आइ पदुमनि थाननि सिङाव माखासे जों नुथायखौ दिन्थिफुंगोन जोंनि केमेरानि हेफाजाबाव सिरि सिरि आइ पदुमनि थाननि सिङाव जों हाबनो आखायाव लादों दायो। बे जाबाय जोंनि सिरि सिरि आइ पदुमनि थान। आइ पदुमनि थानखौ जों सिङाव हाबनानै दान्दिसे दिन्थिफुंगोन दे जोंनि पदुमनि थासारिया बोरै सोमजिनानै दङ। ओमफ्राय सिरि सिरि आइ पदुमनि थाननि सिङाव जों दिन्थिफुंगोन दे सिरि सिरि आइ पदुमनि थाननि सिङाव बोरै जोंनि सुबुं माहारिया खुलुमो एबा खुलुमनानै गोसो गोजोन खालामनो हायो बेनि सोमोन्दै जोङो जोंनि केमेरानि हेफाजाबजों दिन्थिफुंगोन दे जोंनि सिरि सिरि आइ पदुमनि थाननि थासारिया बोरै सोमजिनानै दङ जोंनि केमेरानि हेफाजाबाव दिन्थिफुंनो खावलायबाय। दायो जोङो सिरि सिरि आइ पदुमनि थानखौ नायनो जोङो गोजौआव हाबबोबाय। जोङो नैबे फुजारिया थारैनो जोबोद गोजोनै दिन्थिफुंबाय दङ जोंनि पदुमनि सिरि सिरि आइ पदुमनि थानाव जोबोद मोजाङै खुलुमबाय दं। खुलुमनानै जोङो फुजारिया बेफोरबायदि मन्त्र जोंनि सुबुं माहारिखौ गोजोन होबाय दङ। जोंनि बिजोंजों खावलायनो सानो जे जोंनि सिरि सिरि आइ पदुमनि थानाव सोरबाफोर फैफेराखैबा फैफेरनानै हाबनानै खुलुमनो थांनो हागोन। बहाबा जोंनि थांनाय लामा हान्थिनायाव जोबोद मोजां जायो। जोङो आइ पदुमनि थानखौ दिन्थिफुंबाय। दानिया जोङो गाखोफैलायबाय सिरि सिरि आइ पदुमनि थान सिङाव। जोङो फुजारिजों जों रायज्लायबावगोन एसे जोंनि श्री श्री आइ पदुमनि थाननि सोमोन्दै एसे जों मिथिनानै लागोन। ইয়াত মানে ভক্তগণে আহে মানে তাৰপিছত যোনে যি অভিষ্টলৈ আহে মাৰ ওচৰত চাকৰি বা বেমাৰৰ কাৰণে আগ কৰে তেওঁলোকৰ মানে মনোকামনা পূৰ্ণ হয়। সেইকাৰণে মানুহকেইটা ইয়াত আহে ভক্তগণ। আৰু মাৰ মানে যোন ভক্তগণ ওপৰত মানে মাৰ আশীৰ্বাদ আছে সেইটো বিখ্যাত কাৰণে মানুহকেইটা ইয়াত আহে ভক্তগণ। এইটোৱে ক'ম। श्री श्री आइ पदुमनि थान जोङो दर्शन खालामखांनानै बेफोरबायदि प्रसाद राननानै होयो। प्रसादनि जोहै जोंनि फुजारिया खाफालाव फोथा होयो। खाफालाव फोथा होनानै प्रसाद लाङो। आरो श्री श्री आइ पदुमनि थानखौ जोङो खुलुमबाथाय दर्शन खालामबाथाय जोबोद मुलाम्फा मोननो हायो। जौगानायनि लामायाव फैनो हायो। আপুনি ক'ৰ পৰা আহিছে? আমি গুৱাহাটীৰ পৰা আহিছোঁ। গুৱাহাটীৰ পৰা আপোনালোকে গুৱাহাটীৰ পৰা পদুমনি থান আছে বুলি আপোনালোকে কেনেকৈ গম পালে? লখিমপুৰলৈ আহিছিলোঁ, তাকে এইফালে সোমাই গ'লোঁ আৰু। এতিয়া থানলৈ সোমাই আপোনাৰ মনটো কেনেকুৱা লাগিছে বা আপোনাৰ? খুব ভাল পৰিৱেশ, খুব ভাল পৰিৱেশ আৰু বহুত ভালকৈ ৰাখিছে। আৰু সেয়াই আৰু ভগৱানে চবকে সুখ শান্তিৰে ৰাখক। যিখিনি এনেই আৰু পূজা এভাগ আগবঢ়ালোঁ মনৰ কিবা এটা হেৰি লৈ পিনে। आलारि बाथि सावनानै माबायदि खुलुमो जों बिदिखौ दिन्थिफुंगोन। आरो माबायदि थासारियाव आलारि बाथिखौ सावनानै सुबुं माहारिया खुलुमनानै जोंनि श्री श्री आइ पदुमनि थानखौ खुलुमनाय हाबाफारियाव आगान सुरलाङो। बिनि जाबाय जोंनि श्री श्री आइ पदुमनि थाननि आलारि बाथि सावनाय, आगरबाथि सावनाय, धुप धुना सावनानै फुजिनाय। बे जाबाय जोंनि थानसालि, मोनसे जोंनि गोजोन थानसालि जे सुबुं माहारिया फैनानै जोबोद आलारि बाथि आगरबाथि धुप धुना सावनानै बेयो खुलुमनाय जायो। आइ पदुमनि थाननि पार्क, बे पार्कआव जोङो दान्दिसे जोंनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो आगान सुरबोदों जे जोंनि पदुमनि पार्कनि माखासे दृश्य, माखासे नुथाय, प्राकृतिक दृश्यनि एसे जोङो नुथायखौ जोंनि केमेरानि हेफाजाबजों दिन्थिफुंगोन। पदुमनि पार्कखौ नायनो फैनाय, पदुमनि पार्कखौ मोजां मोननाय सासे सुबुं, बे सुबुंनिफ्राय जों मिथिनानै लागोन যে দাদা আপোনাক স্বাগতম জনাইছোঁ আমাৰ প্ৰাইম 24 হেডলাইন্স চেনেললৈ। দাদা আপুনি আজি আমাৰ পদুমনি পাৰ্কত আহি পিনি কেনেকৈ পাইছে? নমস্কাৰ দেই। পদুমনি পাৰ্কত মই পদুমনি থানত আহিছিলোঁ। তাৰপৰা ল'ৰাকেইটা খেলাওঁ বুলি আহিলোঁ আৰু অকণমান খেলা ধূলা কৰি আছোঁ। এতিয়া আমি ইয়াতে ধেৰ আপোনাৰ পেকেজ দেখিব পাইছোঁ, যেনেকৈ লেতেৰা জাবৰ জোঁথৰ দেখিব পাইছোঁ। পাৰ্কখনৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব? পাৰ্কখনৰ বিষয়ে অলপ আমাৰ এইবিলাক মানুহবিলাক যোনবিলাক আহিছে তেওঁলোকে ধৰক নিজে চাফ চিকুণ কৰি ৰখাটো নিজৰ উচিত। পাৰ্কখন আমাক গভৰ্ণমেণ্টে বনাই দিছে, আমি নিজৰ বস্তু হয়, নিজে ভালকৈ চাফ চিকুণ কৰি ৰাখিব লাগে আৰু। তাকে আমি এতিয়া যিটো নাই পাৰ্কখনত আমাৰ এনেকুৱা পেকেজ জাবৰ জোঁথৰ পেলাবৰ কাৰণে ডাষ্টবিন দেখিব পোৱা নাই। ডাষ্টবিনৰ কাৰণে আপুনি কি ক'ব? মই ডাষ্টবিন এই ফ্ৰণ্টত এটা পাইছিলোঁ কাৰ্টনৰ, তাতে আমাৰ ল'ৰাকেইটা খোৱা বস্তুখিনি তাতে মই গোটাই মেলি পেলালোঁ। বিশেষ এই ওচৰ পাজৰে ইয়াতো দেখা নাই ক'তো। जोंनि सुबुं माहारिया पदुमनि पार्कआव फैनानै पदुमनि आइ थानखौ जोङो खुलुमनानै इयाव गेलेनो हायो। गेलेनो हानानै जोङो इयाव दिन्दुला बायदिसिना दैलां बायदिसिना गेलेयो। जों गोबां मानसिफोरनिफ्राय जों रायज्लायगोन दे जोंनि बे पदुमनि पार्कआ बेसेबां गोमोथाव। बेखौ বাইদেউ ক'ৰ পৰা আহিছে আপুনি? ধেমাজিৰ পৰা আহিছে। এনে ইয়াত কিবা চাবৰ কাৰণে আহিছিলে না সেৱা কৰিব আহিছিলে? মন্দিৰলৈ আহিছিলে। गोबां गेलेनो हायो जोंनि बे पदुमनि पार्कआव। प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों जों बिजोंनि गेजेरजों फोरमायनो नागिरो जे सोरबाफोर जुदि फैफेराखैबा जोंनि पदुमनि पार्कआव फैनानै पार्कआव हाबनानै गेलेनानै गोजोननाय लानो हागोन आरो लोगोसे जोंनि पदुमनि आइ थानखौबो खुलुमनो हागोन।